गासैनिसिमबो खुलुमनायखौ जासिग्रोबाय आङो। दा आंथ' बारा बुंनो रोङा स्पेसियेलि, थेवबो आङो एसे जा हायो बुंगोन। आरो दा गासैखौबो गेमस्रि आरो प्रकाश बिथांमोना दा बांसिनखौनो बुंगोन, थेवब्लाबो आं जा एसे फोरमायनो सानदों बेखौनो एसे फोरमायगोन। आरो जोङो दिनै बेयावहाय गासिबो मिटआप लादों आरो आगैमोना गासिबो बेयाव फैदों, बेनि थाखायनो जोबोद गोसो गोरबोजों साबायखर बावदों आरो मोजां मोनदों गासिखौबो बेबायदि लैहोर लैहोर, माने जों इउटुब टिमखौ गासिखौबो नुलायनानै मोखांजों मोखां। दा बेनोसै आरो जों गासिबो मोजाङै मोजां खामानि मावलांनांगौ, एखेलगे मिलिनानै खामानि मावलांनांगौ। जों रावजोंबो राव हेंथा हेंसि जालायनो नाङा। बयबो माने सबबो गाव गावबा गाव निजा निजा कन्टेन्ट लानानै माने मोजाङै बेफोरबायदिनो आवगायलांनांगौ। आरो आं गावनि सायावबो एसे बुंनो सानदों आरो आंथ' मालाबाबो सानाखैमोन जे इन फिउचार आं बेबायदि इउटुबार जागोन बा इउटुबारखौनो बुंनानै लाबाय आं दा, जेरै गासिबोथ' इउटुबारखौनो बुंसै ना, बेनिखायनो। आरो आं जेला खुलिदोंमोन 2 बोसोर सिगां ना, लकडाउननि सिगां आं खुलिदोंमोन आरो गेमस्रिनि वान उइक सिगां आं खुलिदोंमोन ना, गेमस्रि आंनि वान उइक उनावहाय खुलिदोंमोन। आरो गेमस्रियाव सानगासिनो दंखायोमोन इउटुब खुलिनो होननानैहाय, नाथाय खुलिनाय जायाखैमोन। बेहाबो भिडिअ अलरेडि रेडि जाखाबायमोन आरो नाथाय एडिटिं जायाखैमोन। बे समाव आङो सानबाय, माने बयखौबो इउटुबाव नुयो आङो, माने बेबायदि भिडिअ आपलड होनाय। दा आंबो सानबाय आरो आंबो भिडिअ होनोसै नामा बिदि होननानै। खिन्थु इन फिउचार आंनि इउटुबावबो एसे एनैबाबो साक्सेस जागोनखौ आं सानाखैमोन आरो बाट एसेबाबो आं साक्सेसफुल होननानै बुंनानै लाबाय देसुन। ओमफ्राय माने बे समाव आं फार्स्ट स्टार्टिं आं बिराद लाजियोमोन आरो आं बुंनोबो हायामोन, रायलायनोबो हायामोन। आं माबायदि कन्टेन्ट लाबोगोन साननानैनो मोनामोन आङो। माने ओमफ्राय फार्स्टआव बिदिनो आं मोनसे जानाय भिडिअ लाबोदों हा, जानाय भिडिअ, माने साउन्डल' आरो अनलि, माने खुनु भइस गैया। बिराद लाजिदोंमोन आं बे टाइमावहाय। ओमफ्राय बेयाव बिदिनो आं भिडिअखौ आपलड खालामबाय। आपलड खालामनानै आङो बयनिबो फ्रेन्डफोरनो आं शेयार खालामबाय आरो खिन्थु आंनि वाट्सआप फ्रेन्डआव जा 300सो बिदिनो फ्रेन्ड दंमोन। बिनिफ्राय साबसक्राइबार आङो 200, 300 बिदि जादोंमोन आरो फार्स्ट डेआवहाय। ओमफ्राय बिनिफ्राय आङो खमावबो 6 मान्थसो गेप थादों। ओमफ्राय बिनि वान उइक उनावहाय गेमस्रिया माने ब्लगखौ स्टार्ट खालामदों आरो गेमस्रिखौथ' बुंनो नांला, वान डेआवनो बियो 10K subscriber मोननो हादोंमोन, आं गोसोआव दङ। ओमफ्राय बिदिनो आङो 6 मान्थनि उनावहाय आङो स्टार्ट खालामफिनदों आंनि जार्निखौहाय। जेला लकडाउन जायो, जेला गुवाहाटियाव रुमावबो एसे फासिनानै दंमोन, अब्ला मा खालामगोन होननानै बिदि संनाय खावनाय भिडिअखौनो लाबोनोसै, जि जाबा जागोन होननानैहाय बेयाव लाबोदोंमोन आरो ओमफ्राय बे लाबोनायावहाय बिदिनो आंनि चेनेला लासै लासैनो ग्र' जालांनो हमबाय। ओमफ्राय ग्र' जालांनो हमनायावहाय बिदिनो आंबो मोजां नांबाय आरो बयनिबो सापर्ट मोनदों बेफोरबायदिनो। ओमफ्राय बिदिनो गोसोआ गुदुं जालांबाय, बिदिनो बिदिनो आङो कन्टिनिउ खालामबाय। आरो थिग आं आगैमोनखौबो बिदिनो बुंनो सानो दि सोरबाफोर दा गोदानै इउटुब फैदों बा जेनेबा सोरबाया गोसो माने डाउन जालाङो, भिउ मोना बा साबसक्राइबार मोना होननानैहाय, बेखौनो बुंनो सानो आङो जे गोसो डाउन जानो नाङा। मालाबा जोंनाबो नै साबसक्राइबार दङ, थेवबो जोंनाबो भिउ फैया, मालाबानो फुङाव फैयो, मालाबानो फुङाव फैया। बाट आगैमोना बेनोदि जे आंहा भिउआनो फैया, आंखौ नायानो, बेफोरबायदि साननानै गोसोखौ डाउन खालामनाङा। मानोना कन्टेन्टखौ होबाय थायोब्ला, नों अट'मेटिकलि इउटुबाव होबाय थायोब्ला, नों अभियासलि सानसेबाबो नोंनि भिडिअआ मोनसे नङा मोनसे भिडिअ भाइरेल जागोन आरो साक्सेस जागोन। आरो आं बेखौबो खावलायनो सानो दि जों जेसे हायो गावनि जा कन्टेन्ट लाबोयोबा जोंनि थाखाय मोजां ना मा बुङो आगैमोन? मोजां ना? माने गाव जुदि नों बहुद माने बयहाबो टेलेन्ट दं, सोरबाया गान खननो हायो, सोरबाया मोसानो हायो, सोरबाया फरायनो हायो, सोरबाया बा कुकिंआव मोजां मोनो, सोरबा बेरायनो मोजां मोनो, बा सोरबा बिदिनो गावनि ट्रेभेलिं, गावनि लाइफस्टाइल, बा सोरबाया मेकआप खालामनो मोजां मोनो। बहुद कन्टेन्ट लानानै इउटुबाव जों फैनो हायो आरो माने मोनसेल' नङा जाय जेबो गाव माने गावनि गावनि टेलेन्टखौ लानानै जोङो फैनो हायो दै। आरो सोरबा फेमिलि ब्लगिं लानानै फैयो, बेफोरबायदिनो जोङो फैनो हायो आरो ओमफ्राय दा बिदिनो खायसेया जोंहा फंबाय बिनानावमोना दुखु मोनो बा जोंबो कमेन्ट मोनो किसुमाना दे जोंनि आब' जाया, आब' सापर्ट खालाम, बेफोरबायदि आरो स' आं बेखौनो खावलायो जे आगैमोन गोसोखौ माने मा होनो दुखु खालामनाङा। जेसे हायो भिडिअ आपलड खालामबाय था, सानसेबाबो साक्सेस जागोन। मानोना इउटुबाथ' जोंनि थाखाय ओरैबायदि मोजां प्लेटफर्म ना, नंगौना नङा? मानोना इउटुबखौ जुदि एफा मोजां जोंनो मोनसे प्लेटफर्म होदोंबा जों मानोथो ओरैनो थांनो होनो ना? बेनिखायनो जोङो बयहाबो फ्रि टाइम थाया देसुन, खिन्थु जा इउटुबार जानो गोसो, जा एसे टाइम मोनोबा फ्रि टाइमावनो नोंथांमोना जा एसे हायो भिडिअ आपलड खालामनो हायोबा, सोरबाया मान्थआव खनब्रै बा बेफोरबायदि बा खनथाम बेफोरबायदिबो आपलड खालामनानै चेनेलखौहाय आवगायलांनो हायो आरो बिराद हेल्प होबोदों। जोंथ' मैया दाख्लैनिसो हेल्प होग्रा, बेथ' सिगांनिफ्रायनो गावनि फैसाजों नङाबाबो माने इजि नङा। नोंथांमोना मालाबा प्रकाशनि खामानिखौ मावना नायबा नोंथांमोना साननो हागौ प्रकाशजों लोगोखाय प्रकाशखौ मा होनो तारिफ खालामगासिनो बा बाख्नायगासिनो, बिदि नङा। जोंना प्रान्जलबो दङ आरो दा। देरहासार इस्लारि बा जेम्सआनो होन बा एमजेआनो होन, बिथांमोनाबो बयबो सापर्ट खालामो। खिन्थु बेयावहाय जे जोङो सिगांनिफ्राय सापर्ट खालामबोबाय थानाय मानसिखौ माबा मोनसे बुंफ्लांनायाव गाज्रि मोननो नाङा आरोना। मानसियाथ' बुंफ्लांखायो नालाय। दा मानसिफ्रा बिदिनोसै, माने सिगांनिफ्राय मोजां मोजां खामानि मावबोबाय थाबाबो जुदि मोनसे गाज्रि फिसा खालामफ्लाङोबा बे गाज्रिखौनो लानानै बुंबाय थागोन आरोना, बे गाज्रिखौनो लानानै सोंखारिबाय थागोन। खिन्थु जोङो बेखौबो गोसोआव लानांगौ जे बे बिथाङा सिगांनिफ्राय मा मावबोखो, सिगांनिफ्राय मा खालामबोखो जोंनि थाखाय। बिथाङा जों बर' हारिनि सोरबा सोरबा सुबुंफोरखौ हेल्प खालामनानै जेबो मोना। खिन्थु बिथाङा सासे ससियेल वर्कार हिसाबै बा मोजां मोनो हिसाबै मावो आरो जों बेखौ एप्रिसियेट खालामो। प्रान्जलखौबो होन बा सोरखौबा देरहासार बा सोरबा जेम्सआनो होन, जोंनि बर' हारिनि थाखाय मोजां मावदों, जों बेखौ एप्रिसियेट खालामो। खिन्थु नांलायनाङा आरोना। मालाबा जों बुंफ्लाङो, आंबो बुंफ्लाङो मालाबा, मिथिनाजायाव मायबा मालाबा बुंफ्लाङो बा सोरबा लाथावानो जा, सोरबायानो जा, बयनाबो कन्ट्रभार्सि एसे स्टार्ट जायो। खिन्थु जों बेखौ इउटुबार, जेनेबा इउटुबारजों जुदि ग्रुपाव थानानै जुदि जोङो बुंलायलायोबा जे नोंथांमोना गाज्रि मोननाङा बा आंहा माबा मोनसे भुल जाबाय। दा जोङो इउटुबार मिटआप खालामदों मानो? मोनसे इउनिटियाव थानो, मोनसे ग्रुपाव थानो। हा जों बेखौ रुल्स रेगुलेसन्स नङा बा एस'सियेसन बानायाखै, जोङो मोनसे इउनिटिसो जे आं जुदि मालाबा आंनि चेनेला हेक जाबाय बा मालाबा प्रकाशनि चेनेला हेक जाबाय, बेयावहाय जोङो एज ए ग्रुप जोङो खामानिखौ मावनांगोन, हेल्प होनांगोन बिथांनो। बा नोंथांमोनानो बेयावहाय सोरबाफोर जना थानायनि गेजेरावनो सोरहाबा जुदि चेनेला हेक जाबाय बा डिलेट जाबाय, बेयावहाय जुदि माबा मोनसे प्रब्लेम जायोबा, दिनैनि मिट आपनि थांखिया बेनो, इउनिटियाव थानानै जों बिथांमोनखौ हेल्प होगोन बा आंखौ हेल्प होगोन नोंथांमोना। हो, बेनोसै रेसपन्सिबिलिटिया जोंना।